स' खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि नायल' जाल' बिएम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनै जोंनि बर' हारिया गोबां जौगानाय लामायाव दंसै नङा होमबा? बिनि गेजेराव आंबो माखासे आगान स्टेप बाय स्टेप माखासे खामानिखौ मावलांगासिनो दङ, जायनि जाहोनाव माखासे भिडिअफोराबो नोंथांमोननि सिगाङाव डेइलि आपल'ड जानांगौआ जानो हायाखै। हारसिं मानसि जाहैबाय नालाय, स' माखासे खामानिफोरखौबो जोङो माने सानै हयै मावनो गोनां जायो आरो हारसिङै गासिबो खामानिखौ आवग्रिजोबनो हाया। आं दायो लाइभ दङ नोंथांमोनजों, आरो नोंथांमोनजों आङो गोबां सम लाइभ रायज्लायाखै, जायनि जाहोनाव आं नोंथांमोनजों दिनै लाइभ फैबाय। बे आंनि स्टुडिअ, आंनि गोदान स्टुडिअ, आरो बेखौ आं अपेनिं खालामसिगोन बारा सम गैला, बाट आं दायो डिजाइन खालामजोबगासिनो दं बिनि सायावहाय। साउन्डखौ माबायदि खोनादों नोंथांमोना आं बेखौ मिथिला, बाट बे आंनि गोदान स्टुडिअ'आव नोंथांमोनखौ वेलकाम जासिहरबाय। आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। बेखौ आं डेक'रेटिंखौ कालारिं आं गावनो निजेनो होदों, आरो नैबे साइडखौबो गावनो कालार माने डिजाइन खालामदों, माने माबायदि स्टाइल नुबा माबायदि खालामो। एनिवे रायजो राजाफोर, जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे गेदेमा सुबुंफ्रा गोबां खम जालांगासिनो दङ आरो माने रुंसारि जालांनो हमगासिनो दं। दिनैबो सासे गुरुदेब बा ब्रह्म धोरोमनि दैदेनगिरि बा हारि समाज ससियेल वार्कार, समाज सिबियारि, बर' हारिनि गुरु जोंहा जगेश्वर बाबायाबो रुंसारि जालांबाय दिनै। बिथाङा बिसनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दैमालु होननाय सेन्टाराव थायोमोन, आरो दिनै बिथाङा गोबां सम बे बुहुमाव थांनानै थाबाय, आरो लोगोसे बेजों बिथाङा हरखाबैनो बेराम जानानै रुंसारि जालांबाय। बे गोबां दुखुनांथाव बाथ्रा। मानसिया एसे बैसोआनो दंबावोमोन, बिथाङा आरो थाबावनांगौमोन बायदि मोनदोंमोन आं, बाट बेरामानो बिथांखौ लाखियासै। जोंनि गेजेरावहाय बेल' नङा, जोंहा बे बुहुमाव गोबां माखासे सुबुंफ्रा रुंसारि जालांगासिनो दङ, जेरै हमना ला गोबां गियान गोनां डक्टर जोंहा नैबे रुंसारि जालांबाय। आरो बिनि गेजेरावहाय बेखौ जे एनिवे आं दायो लाइभनि गेजेराव नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो सानो कि आंनि स्टुडिअ'आ मोजां जालांगासिनो दङ आरो बानायलांगासिनो दं, कमप्लिट जालांगासिनो दं। फार्स्ट टाइम आं दिनै आंनि स्टुडिअ'आवहाय नोंथांमोनजों लाइभ जाना दङ। स' नोंथांमोना कमेन्ट होदों, आं मिथिगौ नोंथांमोना मा कमेन्ट होदों, नायनि आङो। माबोरै दं आदा? हाय आदा, मा खबर? गुड इभिनिं आदा, सना लाभ इउ। आदाया जा हेन्डसामखा, थेंक इउ स' माच बुंबाय थाबाय। बेफोर इसोरनि माया, बिथांमोना आंखौ माबायदि जोनोम होदों बेनो, आरो बिनि गेजेराव आं दा बुहुमाव थांनानै थानो नाजागासिनो दङ नोंथांमोनजों। स' लोगोफोर, आइ लाभ इउ आदा सना, थेंक इउ स' माच। स' खोथाया जाहैबाय, एसे इन्टारेस्टिं लाबोनोसै नङा होमबा खोथाखौ। खोथाया जाहैबाय कि जोंहा BPF आरो UPPLनि दारै माखासे दावराव जानाय टेन्डारिं फट' होननानै आं मोनसे देखायगासिनो दं नङा होमबा नोंथांमोना। जोंनि बर' हारिनि रायजो सभानि MP बिस्वजित दैमारि सारआ दाख्लै बावैहाय BTRनि इमप्लिमेन्ट खालामनाय माखासे दफाफोरखौ स्टार्ट खालामहांनायाव वेलकाम बुंदोंमोन, जायनि जाहोनाव जोंहा बिस्वजित दैमारि, जोंहा मानगोनां बिस्वजित दैमारि सारनि बिथांनि BPF पार्टिनि माखासे सोद्रोमाफ्रा बिथांनि सायाव सोंखारिनाय बाथ्रा बाहायदों। बिथांनि बाथ्रा बाहायनायखौ मोजां मोनाखै। दा बिथाङा बुंदों कि सैथोआ सैथो। जोंहा मिस्टार बिस्वजित दैमारि सारा बुंदों सैथोआ सैथो, आरो जाय सैथोआ बर' हारिनि थाखाय जानानै दङ, दा जानो थांगासिनो दङ, बेखौ नायनानै आं माब्लाबाबो थानाय नङा। बे बाथ्राखौ बुंदों। जेब्लाबो सैथोआ सैथो, आरो आं सैथोखौ जेब्लाबो नायनानै ओरैनो थाया, आं बेखौ बुंथारगोन। मोजां नालाय मोजां। स' बे BTR एकर्डआव माखासे मोजां खामानि मावदों, जायनि जाहोनाव आं बेखौ वेलकाम बुंगोन, आरो आं बेखौ धन्यबाद जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों। लोगोसे बिनिनो पार्टिनि माखासे सोद्रोमाफ्रा बेखौ सोंखारिदों, बेखौ नेवसिदों, बेखौ बायदि बायदि बुंदों। स' जों बिस्वजित दैमारि सारखौ जों मान बावो, गोसो गोरबोजों खुलुमनाय जासियो, जे नोंथाङा BTR एकर्डनि जिखिनि दफाफोर दङ बे इमप्लिमेन्टेसन खालामनायाव नोंथाङा बरायदों आरो मान होदों। दा बेयावहाय BTCआव जेसेबांखिनि मोनबोदों आरो BTRआव जेसेबांखिनि मोनबोदों, बेफोरो गावबागाव सिटुवेसनाव जाबोनाय। दा बै समावहाय क'क्राझारनि हाया बेसेबां दाममोन? आं साप'ज बुंनो थांनि 2003 मायथाइनि
बै समावहाय क'क्राझार टाउननि बा क'क्राझार सेन्टारनि बे एरियाया बेसेबां दाममोन हाया दा नायदो बेसेबां दाम स' बेबायदिनो जुगै बिटिसिआव जेसेबांखिनि एकर्डआव जेसेबांखिनि फेसिलिटिस मोन्दों बेयावहाय मोनाखैब्लाबो बेनि जेसेबांखिनि गोजौ बिटिआरआव बेसेबांखौ मोन्दों बे नंगौ आरो बे सैथो बाथ्रा जायनि जाहोनाव दा बिस्वजित दैमारि साराबो बेखौ गनायनानै लादों आरो बेखौ मान बावदों आरो थेंक इउ होननानै बुंदों बेबो सैथो बाथ्रा स' बिनि गेजेराव रायजो राजाफ्रा माखासे बरायदों आरो बिनि गेजेराव दायो आङो बेखौ बुंनो सानो कि रायजो राजाफ्रा सोलायनाय लुबैदों बेखौ सोलायनायखौथ' रायजो राजाफ्रा बुंदों बेयावहाय जेसेबांखिनि सोलायनाय नांगौ बाथ्रा बुंदों बे इलेक्सननि गेजेरावसो ओंखारगोन बिटिएडिनि इलेक्सननि गेजेरावसो सोरखौ भट होनानै देरहायो बे उननि बाथ्रा जाहैबाय बाट बाथ्राखौ जोङो मा बुंनो सानदों आं माने बेखौल' बुंगोन कि सैथोआ जेब्लाबो सैथो जेरै बिस्वजित सार बुंनाय बायदि नङा होमबा सैथोआ जेब्लाबो सैथो बिस्वजित सार बुंनाय बायदि जे बिथाङा बुंदों कि बिटिआर एकर्डआव जिखिनि माखासे दफाफोर दङ बै दफाफोराव माखासे इमप्लिमेन्ट जाबाय जेरै बिटिएडिआ दा गोदान बिमुं मोनबाय गोदान मुं मोनबाय बेनो जाबाय बिटिआर जाहैबाय जेरै हमना ला बड' मिडियामनि सेपारेट डाइरेक्टरेट अफिस मोनबाय आदार ट्राइबेल लोगोसे दा जेरै स्कुल मा होनोमोनलाय जोंहा भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय दा थियारि जागासिनो दङ दा माने जोंहा मेम्बार दाबाय कमिटि दाबाय दा नै जोंहा इनक्लुजन आरो एक्सक्लुजननि माखासे दफाफोर बै इनक्लुजन आरो एक्सक्लुजन जायफोर एग्रिमेन्टआव दङ बेखौ लानानै जेरै हमना ला सोसननाय जेरै बुंदों जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गफुर बारनानै सिमुलगुरिसिम बिनिफ्राय आरो गोजौसिम जेसेबांखिनि हायो बेखौ सोसननाय बेसेबांसिम सोसननाय बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ बेखौ थारैनो सोसननो दायो कमिटि दाबाय जोंहा एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट जोंहा मिस्टार जयन्त बसुमतारी सारखौ आङो कंग्रेचुलेसन जासियो आरो बिनि गेजेराव माखासे गोबां बिबान माखासे माने गावबागाव पजिसन बिबानाव मोन्दों मेम्बार मोन्दों जाहा सारा जयन्त सारा ओमफ्राय बिनि गेजेराव बे कमिटिखौ दानो थाखाय माने कमिटिखौ सामलायलांनो थाखाय बिसोरनो फुल रेसपन्सिबिलिटि होदों 6 मान्थसिम उइथिन 6 मान्थनि गेजेराव बिथांमोना जुदि खामानिखौ मोजाङै मावोब्ला मोजां मावनानै बेखौ जुदि साबमिट खालामनो हायोबा थाबैनो इनक्लुजन आरो एक्सक्लुजन गोबां मोजां बाथ्रा दा खोनानो मोन्दों बङाइगावनि साइडथिं जाय माखासे बर'फोरबो हाबफानाय दङ बिनि गेजेरावहाय गोबां माखासे गुबुन जाथिफ्रा बेखौ माने दाबिदों जे बेखौ खामथावफोराव सोसननो थाखाय नाजादों जाय बेफोरो थांनाय नङा बायदि मोनदों जेसेबांखिनि बे गुबुन बाहेरायाव थानाय बङाइगावनि माने बिटिएडिनि बाहेरायाव थानाया बिसोर दाबि खालामबा जानाय नङा बिटिएडिनि सिङाव थानाय जायफोर रायजो राजाफोर बिसोर ओंखारनो नागिरबासो जागोन आरो बिनि सायावबो 50% बेसेबांसिया ओंखारगोन बेसेबां गामिया ओंखारगोन नै बेजोंसो हिसाबखौ नायनानै बेफोर जागोन आरो एसेबां फेसिलिटिस मोन्दों बिटिएडिनि सिङावहाय आरो बिसोरो ओंखारलांगोनाथ' माबा नङा आरोना गोरलै नङा आरोना स' दायो आङो गोदान स्टुडिअ'आव नोंथांमोनखौ फार्स्ट टाइम लाइभ खालामनानै देखायबाय आरो बिनि गेजेराव मोजां भिडिअ फैगासिनो दङ बावैनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना कन्टेन्टफोर माबाफोर खौरांफोर पाब्लिश खालामनो दङब्ला येस डेफिनेटलि you can send to me I will upload and I will make this video what news you send to me मा खौरां नोंथाङा आंनो दैथायहरगोन बे खौरांखौ आङो बानायनानै पाब्लिश खालामगोन डेफिनेटलि I promise that my number is 7740039057 स' आं बेखौनो बुंनानै नोंथांमोनजों लाइभ थाबाय थेंक इउ स' माच नोंथांमोना आंखौ सोंदों दायो आंनि खबरा माबायदि आंनि खबरा गोबां मोजां आं दासान्दि गोबां मोजाङैनो दङ नोंथांमोननि अननायावहाय लोगोसे नोंथांमोना बेबायदिनो येस डेफिनेटलि माखासे सुबुंफ्रा बुंदों कि नोंथाङा भिडिअखौ दासान्दि गोबां खम खालामदों आरो नोंथांनि भिउआ मानो एसेबां खम जादों बा नोंथांनि साबस्क्राइबारा मानो खम जादों येस डेफिनेटलि I want to say that आं भिडिअखौ गोबां खम खालामदों जायनि जाहोनाव भिउआबो गोबां खम फैदों रेकमेन्डेसनखौ इउटुबा जेब्ला भिडिअ दैलि आपल'ड खालामो अब्लासो खालामो आरो बिनि गेजेरावहाय साबस्क्राइब खम जानायनियाबो बेनो रेकमेन्डेसनखौ जेब्ला खालामा अब्ला बै गोदान भिउवार्सफ्रा जायफोर साबस्क्राइब खालामखानाय बिसोरथ' साबस्क्राइब खालामनाय नङाना बिसोरथ' अलरेडि साबस्क्राइबखा स' गोदान मानसिफोरनो रेकमेन्डेसन खालामहरनायावहाय आङो सानफ्रामबो भिडिअ आपल'ड खालामैनि थाखायनो बेफोरबायदि जाथाय जादों आं अलरेडि बेखौ बुंखादों कि आं गोदान स्टुडिअ खालामगासिनो दङ जायनि जाहोनाव बे खामानिया गोबां थाबथागासिनो दङ दायो आं गोदान स्टुडिअ खालामदों आरो बेवहाय आं दा नोंथांमोनजों लाइभ फैदों जायनि जाहोनाव दायो नोंथांमोनजों आङो बे कालारिं स्टुडिअआवहाय नोंथांमोनजों लाइभआव दङ थेंक इउ स' माच गाइस लाइभ थानायनि थाखाय नोंथांमोना माबोरै खबरफ्रा आरो आंखौ बुंखाबाय आंनि खबरा गोबां मोजाङैनो दङ आरो आं दासान्दि माखासे बेफोर ओइथिं गिदिंनायावनो दंगासिनो दङ नोंथांमोना माखासे भिडिअफोरखौ इम्परटेन्ट भिडिअफोरखौ माबाफोर भिडिअ बानायनो गोनां दंबा नोंथांमोना दैथायहरनो हासिगौ आरो आं दिनै मोनसे बाथ्रा बुंनो सानदों दहाय मोनसे आपल'ड खालामदोंमोन आङो
जोंहा मादै अनुप्रभा इस्लारिनि बे भिडिअखौ नोंथांमोना प्लिज अननानै शेयार खालामबानो जाबाय 4 लाख रां थाखा जाख्ल'दों बे मानसिया जाय माने जाख्ल'दों माने बरनदों एटिएमनिफ्राय स' बिनिखायनो आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना प्लिज बिनि बे भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे बे मानसिखौ थाबैनो मोनफुंनो हाथों आरो मोननो हाथों आरो आंखौ जुदि अनाब्लाबो बे मादैखौ अननानै एसे शेयार खालामोब्ला गोसोआ गोजोननाय मोनगोन थेंक इउ स' माच खुलुमनाय थाबाय जय बर' हारिनि जय खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोना मोजाङै दं आं बेखौ आसा खालामो आरो लोगोसे मोजाङै गैयाब्लाबो नोंथांमोनखौ आं मोजाङै थानो खावलायो कर'ना भाइरासनि माखासे दावराव दावसि दासिमबो जोबनो थाङाखै बारायनायनिफ्राय बारायलांगासिनो दङ आरो कभिड-19 टेस्ट खालामोब्ला मोजाङै थांबानो जाबाय नैबेयावहाय गगा मोननाय गुजुनाय बे समाव थांनो नाङा बेनो गोबां गोनांथि नङाब्ला नोंथांखौबो कर'ना भाइरास पजिटिभ मोननानै 9 दिननि थाखाय दोननाय जागोन थेंक इउ स' माच गाइस खुलुमनाय थाबाय बाय बाय आंनि लोगोफोर आंनि अनजालु लोगोफोर अनजालु लोगोफोर आंनि बिब' बिनानाव आदामोन आब'मोन गोजोननाय थाबाय आदै मादैमोन खुलुमबाय थेंक इउ स' माच गाइस खुलुमबाय थेंक इउ बाय